खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। गुबुन हारिनि सासे सेंग्राया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि बोदों। बड'फाखौ गोसोखांनानै सावगारि बोनायजों बिथांखौ सिबियो आरो मान होयो सासे नीलिम महन्त मुंनि गुबुन हारिनि सेंग्राया। बड'फानि बे सावगारिखौ क'क्राझारनि गोदान फ्लाइअभारनि सिङाव बोनानै नीलिम महन्तआ ससियेल मिडियायाव पस्ट होयो। बड'फाखौ मान होनानै बोनाय बे सावगारिया दासान्दि फेसबुकआव गोबां शेयार जागासिनो आरो गोबां बर'फोरजों बाख्नायजागासिनो नीलिम महन्त बिथाङा। दिनै ISPL 2022 सिजन 1 नि फाइनाल मेचआ बिटिआर आरो लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव क'क्राझार काथलगुरिनि SAG सेन्टाराव मोनाबिलिनि 6:15 समाव जागायगोन। दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव बड'लेण्डनि हान्जाखौ मदद आरो हेफाजाब होनो बयखौबो फालो फालो बाहागो लाफैनो थाखाय खावलायो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथाङा। बर'नि फिसाया जारिमिन सोरजिदों। बाक्सा जिल्लानि इन्टारनेशनेल टेबोल टेनिस गेलेगिरि बर'नि फिसा बारदै बर'आ APSC आनजाद उथ्रिनो हानाय गिबि इन्टारनेशनेल गेलेगिरि जानो हानानै जारिमिन सोरजिदों आरो हिमा दास, लाभलिना बरग'हाइ आरो नयनमणि सयकियानि उनाव DSP जानो हानाय ब्रैथि आसामनि इन्टारनेशनेल गेलेगिरि। लाभलिना बरग'हाइ, हिमा दास आरो नयनमणि सयकियाया APSC आनजाद उथ्रियालासे मेडेल मोननानै DSP जानो हादों, नाथाय बर'नि फिसा बारदै बर'आ सान हर गावनि गोब्राब नांथाब नाजानायनि गेजेरजों APSC आनजाद उथ्रिनो हानानै DSP जानो थांगासिनो। मख'नो गोनांदि बारदै बर'आ सासे इन्टारनेशनेल टेबोल टेनिस गेलेगिरि आरो बिथाङा आगुनि नेशनेल चेम्पियन। बिथाङा 2010 मायथाइनिफ्राय 2018 मायथाइसिम भारतनि नेशनेल हान्जानि सासे सोद्रोमामोन। बारदै बर'आ बाक्सा जिल्लानि आरो बिथाङा गोदान दिल्लीनि सेन्ट स्टेफेन्स कलेजनिफ्राय फिल'सफियाव ग्रेजुवेसनखौ खालामदों। BTCनि थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि सायाव बिक्रम दैमारिनि RTI। BTCनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिखौ रायजो सरकारा होगोन नामा एबा BTCनि पस्टआ रायजोआवनो लाफा जासिगोन नामा? गोबाङानो गोनो गोथो जादोंमोन। बेनि सायाव बिक्रम दैमारिया बुङोदि दासिम BTCनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मासिनि साख्रिया रायजोनि पस्टआव इनक्लुसिभ गैथ'वा होनना। BTCआ जेब्ला रिक्रुटमेन्ट होगोन जोंनि रिजार्भेशना बेसेबां जागोन, सिगांनि 70% 80% जागोन ना खमायगोन बेखौ बुंनो हाथ'वा, नाथाय बै हाग्रामा महिलारिनि समाव जोंनि मानसियानो 70% रिजार्भेशन मोनदोंब्ला बिटिआर शक्तिखौ सनमान होनानै बेनिख्रुइ बांसिन 80% लानो हागोन नामा? आरो NDPनि लाइना बांसिन प्रायरिटिखौ मोननांगौ, मानोना बिथांमोननि थाखायसो बिटिआर जादों होनना बिक्रम दैमारि बिथाङा रोखा बुंथियो। मैया ISPLनि थामथि बान्थानि थाखाय बादायलायनाया बाक्सा जिल्लानि मुसलपुर बाथौफुरियाव दिमा हासाव अट'नमास काउन्सिल आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गेजेराव जालाङो, जेराव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला देरहासार जायो। मैयानि जालांनाय मेचखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुङोदि बड'लेण्ड हालामाव जोलुर गेलेनायखौ जौगाखांहोनो थाखाय 9 फुटबल एकाडेमि गायसननो थाखाय थागथियारि जादों आरो बेनि थाखाय इन्डियान फुटबल एस'सिएशननि आफादगिरिजों सावरायगोन होनना। बिनि उनावनो बड'लेण्डनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लायाव गायसंनो थि खालामनाय जागोन होनना बुंथियो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। दिनै क'क्राझार जिल्ला SAI गेलेग्रा फोथाराव ISPL सिजन 1 नि जोबथा गेलेनाया लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो बिटिआरनि गेजेराव जागोन। बे जोबथा गेलेनायाव बर'नि हारिमु मोसानायजों खेबसेयावनो गासै 700 बर' आइजोफोरा मोसागोन होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।